खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जानुवारि मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं हिना ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबां खामानि मावनो गोनां जानो हागौ, जोबोद मेंखांनाय फैगोन। बृष राशि। मोननो गोनां खाबुखौ मोनफुंनाय नङा, गाज्रि सानजागोन। मिथुन राशि। जिउनि मावनो लानाय हाबायाव जेननांनो हागौ, दुखु गोनां सान। कर्कट राशि। गिदिर बिबान लाना दावगालांनो हागोन, मान सन्मान बांगोन। सिंह राशि। सोरनिबा मोजां खामानि मावनानै थुलुंगा मोननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। मावनो लानाय खामानिफोरा जानाय नङा, जिंगासिना थानांगोन। तुला राशि। गिदिर जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो हागौ, खैफोद गोनां सान। वृश्चिक राशि। नोंथांनि गोसोआव गोथार साननाय हनाया सोमजिगोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। धनु राशि। गोबां रांखावरिनि खहा जानो हागौ, नखरनि जेंनाफोरा जोबनाय नङा। मकर राशि। नोंथाङा जायखिजाया बिथिङाव खामानि मावनो गोसो जनाय नङा, ओरैनो थानो लुगैगोन। कुम्भ राशि। रांखावरिनि जेंनायाव गोग्लैनो हागौ, जिंगासिना थानांगोन। मीन राशि। खामानि मावनायाव गोसो जथाबगोन, खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083238600048962 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।